खाना हामा फैदो ए आंनि हरनांगौ 20 थाखा सुद थाबाय होनबाथ' नोंनो दा हरगोन आं गारियावनो नै मालाय दा मैगंखौ नायदोलाय जों बेसेबां फ्रेस मैगं जायो नोंसिनो देखायजोबगोन जों बिदि जाखोमालाबाया नै बिसोर एम्फौफोरखौ गोथाङै जायो हनै आयौहाय फुरा हाय हनै खुलुमबाय लोगोफोर आंनिफ्रायबो खुलुमबाय ओइ जोंहा बाजाराव थांगासिनो सरायखुला बाजाराव मैगं लायनो नागिरदों जोङो मा मैगं मोनो मोनाबिलिनि आङो डाइरेक्ट टिपखाइनिफ्राय फैदों ओमफ्राय डाइरेक्ट मैगं लायनानै फैनोसै ओमफ्रायसो रेस्ट लाफैनोसै दिनै थिगसे ना बेदर जानो लुबैदों माने मैया बिस्थिबारमोन नालाय जायाखै दिनै एसे मोजां जानानै रेस्ट लानो लुबैदों आरो गाइसमोन ब्लगार नै जोंना हाय गाइसमोन दे रायलायहरलाय रानि उननि जिरायगिरि ओरैनो हर हाय होनहर नायग्राफ्राबो सासेखौल'बा नायनो बायोना गोदान नुजानांगौ एडभार्टाइज बायदि फ्लां फ्लिं नै गाइसमोन आंना चेनेल खुलिनाया जि गोबाव जाबाय भिडिअबो मोजां कन्टेन्टबो आपल'ड होनाय जाया नालाय दा नोंसोर ओंखायनो नायनो बायो नामा ओमफ्राय नोंसोर होनबाबो नायसिन नायदो आं एबार मोजां भिडिअ लाबोनोसै खोनाबाय गाइसमोन ओमफ्राय एबाराव टाइम दिहुनथारनानै मोजां लाबोसिगोन नालाय आं ओंखायनो आङो नै मोजां स्रा रायलायना होबाय नङाबाथ' आगोलाव रायलायफेरामोन मालाय हारसाफोरना जि सापर्ट होलायो नायलायो नोंसोरबो नाय आंथ' बयनावबो लाइक कमेन्ट हरजोबो आंनावबा हरबाङा गावस्रा आरो बे इउटुबारफ्राबो सोरबा नायदोंबा आंथ' बयनावबो हरो अननानै आंनिखौबो हरखा नङाबा आनसाबस्क्राइब खालामजोबगोन आङो सासे खारन जागोन नोंस्रा जै आंजों मोजां मोनजाबाय होनबाथाय आं बयनोबो शेयार खालामो ओंखायनो नोंसोरबो आंनिखौ खालामनानै देखायल' आरो नै ट्राकआ सोरबा नुफेरै दंबा नै मोसौफ्रा बिमा गैजायिफोर बेस्राफोर हनै नै बे लामाया ओरै थांबाय ओरै मायाव थाङोमोनलाय ओरै बङाइगाव लामा थांबायगोनहाय नै गारि खारनायफ्रा बे सरायखुला खाथिनि मा फिल्डथाय नामखौ मोनथियाहां नै मालाय बेलासिनि साइकेल सालायदों साइकेलखौनो सालायनांगौथ' मानसिया राफोद जायो ने नै मालाय बेलासिनि बार जाथावथाव गथ'फोर गेलेनाय नायदों नै आंहा रायलायगासिनो दं आंना आवाजानो जि गिदिरहाय गाइसमोन धैज' खालामनानै नाय हाथें जाबा इयारफन लाबाथ' दाबल गोमनानै सेस जागोन आवासा भिडिअ हाबो आंनि फियो बियो आंखौ सोरबा माबा माबि जोंनाव फैनांगौ दंबा आलासि जाफैनांगौबा बेनाव कन्टेक्ट लाहर आंना मबाइल आरो बाउचारा बेनावसो थायो इयारलि बाउचार खहे नुखो आंखौलाय ना महरा बिदि जालांखो ना बुरिनायखाय खहे जाबाय बिदिथ' नङामोन माथो फुङाव हनै गारि गंसे खारबाय बे 13 नाम्बारा मा जायगानि हो 13 नाम्बारा अबे कम्पानिहाय ओरै सिदाबो हमगोन आं मोनथिथारा बिदिबो नायग्रा थायो नै माइ मोननोसै गाइसमोन फुजा जानोसै हालो दैलो बोथोरा थांलायबाय नै नायद' माइ खालारजों जोंनि उरां फारांजों सोर हमदां हानो बेरायबा बेरायनायसो नुयो अनजालिनिल' नाम रायलायनाया गावस्रा आरो जा रायलाय
आंना आयौ अरे आंना आवासा गिदिर नालाय एसे रायलायबानो दायथारा हा खानायाबो हास'नाया बांद्रायदों नै दोंनै जाहोनाव गोसो गैयाबाबो लोङो लोंहोबाय लोगोआनो नै बाजार गै मोनबायहाय जोंहा दाखि मोनबावगोन लाजोब्बाय होनदां हनै मालाय जा मोनो लांनानै जाहैनोसै नै सरायखुला बाजारा बेनो गाइसमोन नै बलेर'बो लाखिदों मालाय बिसोरनो बायजोब्बाय होनदां नै मैगं मोजां मोजां मोनो र' आं देखायगोन दे नोंसिनो ओइथाय हमलाय आंखौ एसे मानो मोखांखौ दानस' ए सरि ओरैनो फैबासो मोजां मानो फाब गोजावनांगौ माव ओइ थांनो होनलाय आंखौ मानो बिदि होननो माबा आंखौ बिदि हमनो रोङै रायलाबायबाय हनै ओमफ्राय मोखांखौ बोखोलांजोब्बाय आंनि ओरैनोबा बुरि गाहाय नुदों नै जथिसि बायदि सि लानानै फैखादों आयौ आरे बेबावबो ना बेदर खथ' मोजां नुदों नै अनजालिखौ नै अनजालिया दिनै दख'ना गानदों सेरेरे नो अनजालिना चेनेला 2K साबसक्राइबार जाबायना नोंना 2K साबसक्राइबार आंना 2K साबसक्राइबार जाबाय गाइसमोन ओमफ्राय एसे थाब लाइक हरनानै नायनानै भिउ खालामनानै होबाल होमबाथाय आङो नोंसिनो लटारि हगारगोन मनिटाइज जाबा भिउसाबो जाहांबाय औ जाय आंनि चेनेलखौ मास मोनसे आपल'ड खालामनानै लायो बेनो 6000 खरि होगोन आङो होमबाथाय ग्र' खालामना होबा मास मोनसेल' आपल'ड हो नोंसोरो होमबाथाय 6000 हरगोन आङो मिथिबाय गाइसमोन गारियावसो दंना होनबा लुयो आरो एडभान्स लाग्रोयो ना मायो एकाउन्ट नाम्बाराबो हरनो हागोन गावसोर खैज' खालामनानै नायो ना मायो बारल'नायखौ हनै देनायहाबो मोसेब थाथारनानै नायदो ओमफ्राय माबा गारियाव नालाय बारल'लाबायो ओमफ्राय नायनायफ्राव खर' गिदिंबा निमाहा होदो गारियाव आखाइया मावसो गारबाय नालाय एसे थाल बिनि गस्ला गोमो फसायनानै दाखालि हमथाखानानै नायबानो जाबाय गनफ्राव रिउनो जि नागिरो गोमानो दं मोजांखाना बे 1000निसो रिउना गोमानो दंखायो बेसेबां लायामोनलाय 1500 होनदोंमोन ओमफ्राय नागिरनायालाय बैहाय पुमायाव माबायाव बिशालनि ओरैथिं औ पुमायाव मोनो दङ ओमफ्राय बेना गोमो दंखायो बिदि 1500नि लाबोखानाय बेना डिसकाउन्टआवसो Stop it. नै माबा मोनबाय बे सेबकेम जों दा ख्रि रावना होगासिनो डाइरेक्ट सरायखला बाजार आरो सोरबा नायदोंबा ना बेदर दंबा रावनोबो दाहरथ' जुनानै दोनखाजोबदों मनायाव जों लाबोजोबखासिगोन खेमा जा साइजखा बेयाव सालबारि गानला गावजागौमोनहाय लागाव जाया माबायो कफि जायो सस दामदो माल नै आंना बेग गोदाना बे बेगखौहाय बायामोनलाय क'क्राझारावनो बायदां क'क्राझारावनो ओइ जाथ'बाय ने गाइस औ दा हजों हैनोसैलाय बाजाराव दा मैगंखौ नायदो आंहा नाफाम गोलाव लानोसै गाइसमोन बेसेबां बे मोनसेयाव 100 थाखा 100 मोदोमो नामा मोदोमो बेखौ लानोसै मोनसे नै गामिनि बानलु फ्रेस लानोसै जोंहा नै गाइसमोन बेस्थ' आयौ ओइ गथ' मा बायदों नोंलाय हा नै ना लाबाय आंहा नै ओइ फुंला जाला नाया नै हाइजें लानोसै आंहा मालाय बानलु लादों अनजालिया बिराद जायो बे बानलु हेल' मारे
ओहो आं मोनसे आं नायगौसो बेरायफैदों आनै आं आमाइ खरा गैया बेहाय जोंहा दिनै पार्टिसो दङ जोंहा दा पार्टि जागोन पार्टि मेला खर'ना गारियाव दोनदों ओमफ्राय बे मैथा बानलु बायदिसिना बिथाङा इउटुबार जाबाय नालाय भिडिअ हमनांगासिनो आंहा भिडिअ हमनो लाबोफादों आंखौ मेलाखौ गारि नागिरला दे गोमोआ दोनदो ओमफ्राय मा अ ए बिखुंनि सिनिया मालाय मेगन मोजांफ्रा साहा लोंदों आंहाथ' लोङा लोंनो बासो नाय मोनो आं गेस जायो साहा लोंबा नों बराया बेसे मोजां हरलाय खिथानां मानसिफ्रा जाफैथों नै सराइखुलायाव आब'नि दखानाव बरा जानोबा फै बयबो गोथाव सावथारो नै नायगावसो चावमिनबो मोनो औ माबा सरि नायगाव बाजाराव नै गोथाव सावो नै आंबा जाखांजोब्बाय दावदैखौ नै ओमफ्राय आदामोन जानाया होमबा बाजार खालामखांजोब्बाय न'आव थांफिनगासिनो नै दोननो बावदां आखायाव लाफ्लांगासिनो दं दिलनि दिल से क्या कहा सुन जरा सिम्पुलबुरि नुदों आं हनै दिनै सिम्पुलबुरि नै बेहाबो जाखार फुगासिनो दं जाखार फुनो माने फैसा 100ल'मोन आंना लोब्बाल' खाफाल गाज्रि नोंहालाय आंनि जाग्राखा जाफेरा आंनावसो लांलाय जायो लोगोफोर सेस्था खालाम जाख्रेबथारथोंसै बे आंखौ हनै थांफिनगासिनो जोंना अख्राङा बेसे मोजां बिदि समावनो हरलाय फमेला मोनाबिलिनि अख्रांजों फुजा खाथिजों फैसा खमजों गाब्रायबायथ' आङो गय बिफांफ्रा गामि सिङाव बेसे मोजां सोमखोर मानसिफ्राबो थाजा जायो बिदिनासो थाजा जों जौ लोंनो साहा लोंहरबा जायगा बायदिनो थांबा जिंखाम गिदिं मा जानांगौ जाहैसिबा दिनै ओंख्रि गैयाथ' आरो ओरैनो जानांगौ हौवाया बदि गोनां आंलायबाव साइसार